खुलुमबाय आं श्री प्रदीप बर' आं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो सिबिनाय बावहरनाय जाबाय। आं दिनैनि 10 थाखोनि सानखान्थि आयदानि सायाव आंनि इउटिउब चेनेल पिबिअन प्रडाक्शनाव सानखान्थिनि क्लास होनाय जागोन। मानोना सारा बुहुमावनो मोनसे गिख्रंथाव भाइरास कर'नानि गाग्लोबनायाव जोंनि सारा भारत नाङैनो लकडाउन जानानै दङ, जायनि जाहोनाव जोंनि गोबां सोलोंथायारि फसंथानफोरा बन्द जानानै दं। जाहोनाव जोंनि बर' बिजोंनि गोबां फरायसायानो सोलोंथाइ मोननांगौनि बेलायाव जानगारना थानो गोनां जादों। बे बिथिङाव जोंनि 10 थाखोनि जाय मेट्रिक आनजाद होगोन बे फरायसाफोरा सोलोंथाइ मोननांगौनि उसुबिदा गोग्लैदों। मानोना दिनैनि बे थासारिनि समाव बे फरायसाफ्रा मोजां सोलोंथाइ मोननांगौमोन एबा लानो नांगौमोन, नाथाय गिख्रंथाव COVID-19 भाइरासनि थाखाय बा भाइरासनि गाग्लोबनायनि थाखाय सोलोंथाइ लानांगौनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। बेखायनो बे बिथिंफोरखौनो साननानै आं बे इउटिउब चेनेलनि गेजेरजों होनाय जि क्लास बे हाबाफारिखौ आखायाव लानाय जादों, जाहाथे 10 थाखोनि गासै फरायसाफ्रा बे बन्द सानफोराव न'आव ओरैनो थानानै गावनि बेसेन गोसा जि सम बे समखौ थाङो। बेखायनो आं 10 थाखोनि गासै फरायसाफोरखौ खावलायहरोदि आंनि इउटिउब चेनेल जि पिबिअन जि प्रडाक्शनखौ अपेन खालामनानै आंनि आपल'ड होनाय क्लासफोरखौ नायनानै सानखान्थि आयदाखौ जोबोर मोजाङै सोलोंना लानो हागोन। आंनि बे क्लासखौ खालामनायनि गुबै थांखियानो जाबाय जों मिथिगौदि बे 10 थाखोनि सोलोंथाइनि समा बयनिख्रुइ बेसेन गोसासिन सम। बेखायनो बे बेसेन गोसा समखौ रावबो फरायसाफोरा जाहाथे एरैनो एंगारहरा बेखौ सानखांनानै आं गाव जा एफा एनै रोंगौ बेखिनिखौ जोंनि बर' फिसाफोरनो सोलोंथाइ होनो सानखांनानै आं आवगायबोदों। दिनैहाय जाय फरायसाफोरा मेट्रिक आनजाद जि SSLC एग्जाम बेखौ होनो थाखाय थियारि जादों, बिथांमोना जायखिजाया आयदानि जे सिलेबास बे सिलेबासनि सायाव गियान थानांगौ। बे सिलेबासनि सायावहाय बबे सोंथिनिफ्राय बा बबे आयदानिफ्राय बेसे नम्बर थागोन बेखौ मिथिनो गोनां। बे लेखायै जोङो दायोहाय जि सानखान्थि आयदा बे सानखान्थि आयदानि सिलेबासनि आयदानि सायाव सावरायगोन। सिलेबास हिसाबै बेवहाय जोंना मोनफ्रोम आयदानिफ्राय मोनफा मोनफा मार्क होनाय थाखायो, नम्बर होनाय थाखायो। जेरैबायदि जोंना 1 नम्बराव दङ नंगुबै अनजिमा। जे नंगुबै अनजिमाफोर बिनिफ्राय जोंना 5 नम्बर फैयो। 5 नम्बर बेनिफ्रायनो जोंना मार्क हिसाबै जोंना 1, 1 आरो 3 बिदिनो नम्बरनि जोंना कुइसन फैगोन। जेरै 3 कुइसन फैगोन बेनिफ्राय, जेरै 1 नम्बरनि 2 कुइसन आरो 3 नम्बरनि 2 कुइसन, थिग बे धरननि। ओमफ्राय बे सोंथिनिफ्राय सोंथियाव दङ बिदा गोबां राशिफोर। बे बिदा गोबां राशिनिफ्राय 4 नम्बर फैगोन गासै। दा बिनिनो 1 नम्बरनि 1 कुइसन आरो 3 नम्बरनि 1 कुइसन। थिग बिदिनो खोन्दो 3 निफ्राय मोननै सोलायस्लु थानाय हांखो आरो समानथाय जरा, बिनिफ्राय गासै नम्बर फैगोन 8 नम्बर। 8 नम्बरनिफ्रायनो जोंना 1 नम्बरनि 1, 3 नम्बरनि 1 आरो 4 नम्बरनि 1, बिदिनो गासै 3 कुइसन फैगोन बेनिफ्राय। आरो बिदिनो 4 बे खोन्दोनिफ्राय जौगानाय समानथाय, बे जौगानाय समानथायनिफ्राय गासै नम्बर फैगोन 6 नम्बर। बिनिनो 1 नम्बरनि 1, 2 नम्बरनि 1 कुइसन आरो 3 नम्बरनि गासै 3 सोंथि फैगोन, बेनिफ्राय कुइसन फैगोन 3। आरो थिग बिदिनो खोन्दो 5 सानथौनि जौगाथि, बेनिफ्राय गासै नम्बरा फैगोन 6। बिनिनो 1 नम्बरनि 1, 2 नम्बरनि 1 आरो 3 नम्बरनि 1। बिदिनो खोन्दो 6 निफ्राय जे आखान्थि 3, बे आखान्थि 3निफ्राय जोंनिया गासै 8 नम्बर फैगोन। बिनिनो 1 नम्बरनि 1 कुइसन, 4 नम्बरनि 1 कुइसन आरो 3 नम्बरनि 1 कुइसन, गासै कुइसना 3। बिदिनो खोन्दो 7 जे थावनि बेसेन भुमसु, बेनिफ्राय 8 नम्बर फैगोन। 8 नम्बर बिनिनो 1 नम्बर 1 कुइसन, 2 नम्बरनि 2 कुइसन फैगोन आरो 3 नम्बरनि
मोनसे कुइसन थिग 8 बे थाम खनासुनि सिनायथि होनाय बेनिफ्राय गासै नम्बर फैगोन 8 नम्बर बिदिनो 2 नि मोननै कुइसन फैगोन आरो 4 नम्बरनि मोनसे कुइसन फैगोन बिदिनो खोन्दो 9 थाम खनासुनि बाहायनाय बिनिफ्राय 6 नम्बर फैगोन बिदिनो 1 नम्बरनि मोनसे कुइसन 2 नम्बरनि मोनसे कुइसन आरो 3 नम्बरनि मोनसे कुइसन गासै मोनथाम कुइसन फैगोन बेनिफ्राय बिदिनो 10 बेंखन बे बेंखननिफ्राय गासै 6 नम्बरनि फैगोन बिदिनो 2 नम्बरनि मोनसे कुइसन आरो 4 नम्बरनि मोनसे कुइसन बिदि फैगोन आरो 11 आखिनाय बेनिफ्राय 4 नम्बर मोनसेल' कुइसन फैगोन बेनिफ्राय 4ल' दङ मोनसेल' कुइसन बेनिफ्राय थिग बेनि उनाव 12 बेंखननि सोमोन्दो गोनां दब्लायथि बेनिफ्राय गासै 6 नम्बर फैगोन 3 मोननै कुइसन फैगोन बेवहाय 3 नम्बरनि बेनि उनावहाय 13 खोन्दो बिखुं दब्लायथि आरो जागासै बेनिफ्राय 6 नम्बर फैगोन गासै नम्बरा बेनिनो 1 नम्बरनि मोनसे कुइसन आरो 5 नम्बरनि मोनसे कुइसन गासै मोननै कुइसन फैगोन बेनिफ्राय थिग बिदिनो 14 खोन्दो सानसरथुम बेनिफ्राय थारमाने स्टेटिस्टिक्स बेनिफ्राय 6 गासै नम्बरा बेनिफ्राय 1 नम्बरनि मोनसे कुइसन आरो 5 नम्बरनि मोनसे कुइसन गासै मोननै कुइसन फैगोन बिदिनो 15 खोन्दो जाथावना probability बेनिफ्राय 3 नम्बर फैगोन गासै 1 नम्बरनि मोनसे कुइसन आरो 2 नम्बरनि मोनसे कुइसन थिग बेबायदिनो जोंना नम्बरफोरनि जि बबेनिफ्राय बेसेबां फैगोन बेखौ जोङो मिथिनानै मोनबाय जायखौ जोङो ब्लुप्रिन्ट होननानै बुंनाय जायो अनलाइन बे अनलाइननिफ्राय जि सेवा बर्डनि आन्डाराव जि अनलाइन वेब्स दङ बेयाव बे वेब्सनिफ्रायनो जोङो बेखौ ब्लुप्रिन्टखौ दिहुनना लानो हागोन दा बे हिसाबै जे सानखान्थि बे आयदानिफ्राय मा धरननि कुइसननि टाइपफोर थायो बेखौ जोङो सावरायदोनि दायो जे एमसिकिउ होनना बुङो एमसिकिउ माने माल्टिपल चइस कुइसन होननानै बुंनाय जायो जाय 1 नम्बरनि बेयो गासै माल्टिपल चइस कुइसना सायख'नांगौल'सो बेयो बेसेबां फैगोन गासै 12 नम्बरनि दायोहाय जोङो बे सानखान्थि आयदानिफ्राय जोंना थिउरि हिसाबै बेसेबां नम्बर फैयो आरो प्रेक्टिकेल हिसाबै बेसेबां नम्बर फैयो बेनि सायाव एसे मिथिना लानि थिउरि हिसाबै जोङो 90 नम्बरनि फैयो आरो प्रेक्टिकेल हिसाबै 10 नम्बरनि फैयो थिग बिदिनो 1 नम्बर हिसाबै जोंना मोनबेसे 1 नम्बरनि कुइसन फैयो 2 नम्बरनि मोनबेसे कुइसन फैयो 3 नम्बरनि मोनबेसे कुइसन 4 नम्बरनि मोनबेसे कुइसन आरो 5 नम्बरनि मोनबेसे कुइसन फैयो बेखौ जोङो सावरायनि जेरै एमसिकिउ माने मा एमसिकिउ माने जायखौ जोङो सायख'नांगौल' डाइरेक्ट अपसनेलफोर होनाय थायो बेनिफ्राय जोङो बबे मोनसे अपसना जागोन बेखौ सायख'बानो जायो बेखौ जोङो एमसिकिउ होननानै बुंनाय जायो एमसिकिउ हिसाबै जोङो गासै 12 बिदि सोंलु फैगोन 12ता सोंलु नम्बरा 1 गासै नम्बर मोनगोन बेसेबां जोङो गासै नम्बर 12 नम्बर जोङो मोननो हागोन गासै 12 नम्बर बिदिनो शर्ट एन्सार टाइप 1 होनना बुंनाय जायो जायखौ 2 नम्बरनि गासै कुइसन फैगोन 9ता गासै नम्बरा जागोन 18 थिग शर्ट एन्सार टाइप 2 बेयो 3 नम्बरनि गासै कुइसना फैगोन 10ता गासै नम्बर जागोन 30 लं एन्सार टाइप 1 बेयो 4 नम्बरनि जायो गासै सोंलुनि अनजिमाया 5 जागोन मोनबा कुइसन फैगोन थारमाने नम्बरा गासै नम्बरा 20 नम्बर 20 बिदिनो लं एन्सार टाइप 2 5 नम्बरनि बेयो गासै सोंलुनि अनजिमाया 2 जागोन गासै नम्बरा जागोन 10 थिग बिदिनो गासै नम्बरा जाहैगोन 90 गासै सोंलुनि अनजिमाया जागोन 38 बिदि बिनि उनाव बेयावहाय गोराथि डिफिकाल्टि होनना बुंनाय जायखौ जों डिफिकाल्टि लेभेल बे गासै डिफिकाल्टि हिसाबै गोराथि हिसाबै बेसेबां फैयो 20% बेनिफ्राय एभारेज माने गोराबो नङा गुरैबो नंद्राया गेजेराव
60% फैयो बेनिफ्राय इजि गुरै हिसाबै बेसेबां फैयो 20% बिदि फैयो दिनैनि जि क्लास बे क्लासखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन जों उननि जि क्लास खालामगोन बे क्लासखौ आङो जागायगोन सोंथि बिदाम 3नि जाय मोननै स्लाइसआव थानाय आंखाल समानथाय जरा बे खोन्दोनि सायावहाय सावरायनाय जागोन बेखायनो जि उननि जि भिडिअ आपल'ड होगोन बे भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना नायो बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय